थाइसुरि फिथाइ जायखौ इंराजियाव इन्डियान हक प्लम होननानै बुंनाय जायो। थाइसुरिया जोंनि जायगायाव मोनफ्लेनाय जाथोसे फिथाइ। थाइसुरि होननानै बुङोब्ला जोंनि खुगायाव गोदै गोखै गोफानि गोरोबफ्लेनाय थावनाय फैयो। थाइसुरिया गोबां मुलियारि गुन गोनां फिथाइ। फोथायनाय जायोदि थाइसुरि फिथाइनि अनगायैबो बिफांनि बिखं आरो बिलाइफोरखौ आयुर्वेदाव मुलियारि थांखिनि थाखाय बाहायनाय जायो। थाइसुरि फिथाइया भिटामिन सि आरो आयरननि मोनसे मोजां फुंखा। मुंदांखा निउट्रिनिस्ट आरो कलमनिस्ट कविता देबगननि बायदिब्ला थाइसुरिया भिटामिन सिजों बुंफबनाय। बे फिथाइनि 100 ग्राम बाहागोआ 46 मिलिग्राम भिटामिन सि होयो। बबेखानि जोंनि देहायाव सानफ्रोमबो भिटामिन सिनि गोनांथिया खमैबो 50 निफ्राय 60 जौखोन्दो नांगौ जायो। भिटामिन सिनि अनगायैबो गोबां बिबांनि आयरन, माखासे केलसियाम, केर'टिन आरो भिटामिन बि दङ। थाइसुरि फिथाइयाव फेट'स्टेरल्स मोननो हायो, जायखौ जायोब्ला थैनि कलेस्ट्रलनि बिबांखौ हमथानो हायो आरो बिखाया गोग्गो सावस्रिगोनां जायो। भिटामिन सिआ बिगुरनि जिउ गोहोखौ साबसिन खालामो, गारायफोरखौ थाबैनो फाहामनो आरो फ्री रेडिकेलफोरनि खहागोनां गोहोमफोरखौ होबथानायाव मदद खालामो। आयरनआ एनिमियाखौ गोजानाव लाखियो आरो जुनियायै आइजोफोरनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। बेयो हिमोग्लबिन दिहुननायावबो मदद खालामो आरो देहानि गेजेरजों अक्सिजेन रोगानाय आरो राननायाव हेफाजाब होयो। थाइसुरिया भिटामिन ए नि मोनसे मोजां फुंखा आरो केलसियामजों बुंफबनाय, जाय गोग्गो मेगन, बिगुर आरो गोनांथार अंगफोरनि गासै सावस्रिखौ गोख्रों खालामो। थाइसुरि फिथाइखौ जाबाय थायोब्ला नोंथांनि बेगें हाराफोरा गोख्रों जायो आरो अस्टिय'प'रसिसखौ होबथायो। थाइसुरि फिथाइयाव थानाय भिटामिन बिआ मोजां सावस्रिनि थाखाय मोजां जिबख्रि मेटाबलिज्मखौ बांहोयो। बेनि अनगायैबो हजम सक्ति, जिबख्रिनि सावस्रि, मेलेमनि खामानि आरो गोहोनि थाखोखौ बांहोयो। थाइसुरि फिथाइ जायखौ इंराजियाव इन्डियान हक प्लम होननानै बुंनाय जायो। थाइसुरिया जोंनि जायगायाव मोनफ्लेनाय जाथोसे फिथाइ। थाइसुरि होननानै बुङोब्ला जोंनि खुगायाव गोदै गोखै गोफानि गोरोबफ्लेनाय थावनाय फैयो। थाइसुरिया गोबां मुलियारि गुन गोनां फिथाइ। फोथायनाय जायोदि थाइसुरि फिथाइनि अनगायैबो बिफांनि बिखं आरो बिलाइफोरखौ आयुर्वेदाव मुलियारि थांखिनि थाखाय बाहायनाय जायो। थाइसुरि फिथाइया भिटामिन सि आरो आयरननि मोनसे मोजां फुंखा। मुंदांखा निउट्रिनिस्ट आरो कलमनिस्ट कविता देबगननि बायदिब्ला थाइसुरिया भिटामिन सिजों बुंफबनाय। बे फिथाइनि 100 ग्राम बाहागोआ 46 मिलिग्राम भिटामिन सि होयो। बबेखानि जोंनि देहायाव सानफ्रोमबो भिटामिन सिनि गोनांथिया खमैबो 50 निफ्राय 60 जौखोन्दो नांगौ जायो। भिटामिन सिनि अनगायैबो गोबां बिबांनि आयरन, माखासे केलसियाम, केर'टिन आरो भिटामिन बि दङ। थाइसुरि फिथाइयाव फेट'स्टेरल्स मोननो हायो, जायखौ जायोब्ला थैनि कलेस्ट्रलनि बिबांखौ हमथानो हायो आरो बिखाया गोग्गो सावस्रिगोनां जायो। भिटामिन सिआ बिगुरनि जिउ गोहोखौ साबसिन खालामो, गारायफोरखौ थाबैनो फाहामनो आरो फ्री रेडिकेलफोरनि खहागोनां गोहोमफोरखौ होबथानायाव मदद खालामो। आयरनआ एनिमियाखौ गोजानाव लाखियो आरो जुनियायै आइजोफोरनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। बेयो हिमोग्लबिन दिहुननायावबो मदद खालामो आरो देहानि गेजेरजों अक्सिजेन रोगानाय आरो राननायाव हेफाजाब होयो। थाइसुरिया भिटामिन ए नि मोनसे मोजां फुंखा आरो केलसियामजों बुंफबनाय, जाय गोग्गो मेगन, बिगुर आरो गोनांथार अंगफोरनि गासै सावस्रिखौ गोख्रों खालामो। थाइसुरि फिथाइखौ जाबाय थायोब्ला नोंथांनि बेगें हाराफोरा गोख्रों जायो आरो अस्टिय'प'रसिसखौ होबथायो। थाइसुरि फिथाइयाव थानाय भिटामिन बिआ मोजां सावस्रिनि थाखाय मोजां जिबख्रि मेटाबलिज्मखौ बांहोयो। बेनि अनगायैबो हजम सक्ति, जिबख्रिनि सावस्रि,
मेलेमनि खामानि आरो गोहोनि थाखोखौ बांहोयो।